सारि गाहाम जतन जों दिनै सफायलायजाक ओमफ्राय गाबोदि बाजार ना सिनि कुकुइ एलियट देबरमा 8 बोसोर सरायनो रक सकाङाव नुबाय खोना आंनि भिडिअ'बो दैसिनि गया बिशाल बिनियाराबो नुबाय खोना बिनि बहकब्ला बुबुक सापाजाक अपारेशन नाङै दङ गाबोनि बागै नखंसो गियासन दिनै बिनि बागै डनेशन कालेक्शन खालायना बाजाराव फायो ओमफ्राय बेलाय दंथ'गो बसर लास्ट बिसि तिनि नंबलेना ओमफ्राय बिसि गोदाल फाय सफायनाय गाबोनि बागै सा खामियाफोरनाव दिनै आं बरफ बाय लगिरिवै बरफनो फानरिवै बरफ बाय बाक्सा जों डनेशन कालेक्ट खालाय दंलायो दा ओमफ्राय बेलाय फानमानो बिसिनि लास्ट देयावबो गाबो हायके नगो आसुक दंमाया सा खामियाफोरनाव दिनै आं सफायखा गाबो बेलाय हामबाय सिनि बिश्वरनो मारियाव गाबो हायके आनाव साग सरि दाउसु जरा गाहाम दंलै दिनै नेवा साल गाहाम सिनि कुकुइ एलियट नसुबा नाम्बागै सान्दा जरा फाइमा मानि बागै